बर' हारिमुखौ मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दानि सोलिफु जानुवारि दाननि 5 खालार खालि हरसेनि हाबाफारि लानानै दुलिगाव गामिनि गेवलां गेलेग्रा गुवार फोथाराव बर'नि मुंदांखा सावथुन आलायारन सावथुन दिन्थिफुंनो थाखाय साखाफारा जाबाय। क'क्राझार जिल्ला पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय दुलिगाव गामिनि गेवलां गेलेग्रा गुवार फोथाराव दुलिगाव दाहाल क्लाबनि बानजायनायाव बर'नि बयजोंबो अनसायजानाय मुंदांखा सावथुन आलायारन सावथुनखौ फैगौ 5 जानुवारि खालार खालि हरसेनि थाखाय दुलिगाव दाहाल क्लाबनि हांख्रायनायाव दुलिगावनि गेवलां गेलेग्रा गुवार फोथाराव दिन्थिफुंनाय जागोन। लोगोसे टिकेटनि बेसेनखौ सियाराव 130 रां आरो ट्रिफालाव 100 रांल'नो लानाय जादों होननानै मिथिहोदों। बेखायनो नायजाब नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरखौ लैहोर लैहोर फैनानै नायफैनो थाखाय खावलायहरदों। नोंथांमोननि बे रादाबनि गेजेरजों जोंनि गासैनिबो अननाय आरो मोजां मोननाय खुलुमनायखौ गिबियावनो जासिहरग्रोनाय थाबाय। जों नैबे दिनैनि प्रेस मिटनि गेजेरजों मोनसे खोथा फोसावनो सानदों जे माने गाबोन 5 जानुवारि खालि जोङो जोंनि पर्बतजरानि सिङाव थानाय दुलिगाव गामियाव गिबि बर'नि मुंदांखा सावथुन जायनाखि आलायारन नेशनेल एवार्ड मोननाय सार जोंदाव बड'साजों 1986 मायथाइयाव जोनोम मोननाय बियो दिनैसो 37 बोसोरनि उनाव नुजाफैफिननाय बे सावथुनखौ जोङो दुलिगाव गामियाव गाबोन 5 थारिख खालि मोनानि 8 रिंगायाव दिन्थिफुंनो थाखाय जोङो थाग थियारि जादों। दा हारिमु मोजां मोनगिरि गासिबो रायजो राजा नोंथांमोनहा लैहोर लैहोर फैनानै जोंनि बे सावथुन दिन्थिफुंनायखौ जाफुंहोफैबानो जाबाय। बेसेबां टाइमसिमावहाय बे फिल्मखौ दिन्थिफुंनाय जागोन बा सावथुनखौ दिन्थिफुंनाय जागोन? जों बेखौ मोनानि 8 रिंगानिफ्राय दिन्थिफुंनो सानदों। आरो नोंथांमोननि टिकेटनि बेसेना बेसे लानाय जादों? टिकेटआ सियाराव 130 आरो हायाव ट्रिपाल बनानै जिरायहोनो सानदों। बेवहाय 100 रां लागोन। सिगाङाव आरो बियो जौसे लानाय जागोन सिगां बाहागोआव। आरो नोंथांमोनहा पर्बतजरा बा दुलिगाव गामिनि खाथि खालानि रायजो राजाखौहाय मा मेसेज खालामहरनो सानो जे बे सावथुनखौ नायफैनो थाखायहाय? जोंनिया बेनो जाहैबाय माने सावथुनाथ' जों लाबोगोन। दा बे सावथुनखौ जाफुंहोनो थाखाय खाथि खालानि गासैबो हारिमु मोजां मोनगिरि सावथुन नायगिरि नोंथांफोर लैहोर लैहोर फैनानै नायफैदो। आरो जोंनि एकदम फुराना हारिमु जायनाखि आसार आखुथाय जोंहा बेयाव बेरखांजोबनानै दङ। जों माखासे जिनिसखौ बावबाय जानो हागौ। बेफोरनि गेजेरजों जों माखासे गोसोआव फैफिनो आरो नायनानै जाहाथे जोंनि कालचारखौ फोथांनानै लाखियो आरोखि। बेनि थाखायनो जोंनि बे सावथुन दिन्थिफुंनायनि हाबाफारिखौबो नोंथांमोननि नुजाफैनायनि गेजेरजों जोङो जाहाथे जाफुंसार होनो हायो बेखौनो मेसेज हरनाय जाबाय। गोजोन्थों। बर'नि गिबिसिन आबुं बर' सावथुन आलायारन सावथुनखौ नायनो हांखुर जानानै थानाय रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गावबा गावनि आंनिसो सानदोंमोन। आलायारन सावथुनखौ अनसायगिरि रायजो राजाफोरनि थाखाय बाङाय बेसेनावनो दिन्थिनो थांखि लादों बड'सा फिल्म प्रडाक्शना। रायजो राजाफोरनि खाबुनि थाखाय क्रिसमास आरो इंराजि गोदान बोसोरजों लोब्बा लाखिनानै गोदान बोसोर 2024 इं मायथाइनि 2 जानुवारिनिफ्राय 20 जानुवारिनि गेजेराव बड'सा फिल्म प्रडाक्शना आलायारन सावथुनखौ बाङाय बेसेनाव रायजो राजाफोरनो दिन्थिनो थाखाय आखायाव लादों। फैगौ 2 जानुवारिनिफ्राय 20 जानुवारिनि गेजेराव सिगाङाव लानाय बेसेननिख्रुइ गोबां खमसिन बेसेनाव आलायारन सावथुनखौ लांनानै रायजो राजाफोरनो दिन्थिनो हागोन। सुदेम बार बारनाय गोजोनग्लायनाय समाव बिरलाङो गोसोआ नोंनि सेराव। क्रिसमास आरो इंराजि गोदान बोसोरजों लोब्बा लाखिनानै
आलायारन सावथुनखौ अनसायगिरि रायजो राजाफोरनि थाखाय बाङाइ बेसेनावनो दिन्थिनो थांखि लादों बड'सा फिल्म प्रडाक्शना। कुन्जेनि खैसाराव नोंथाङा गासनबाय, नोंथाङा गावनि खाफालखौ जाबाय। हाखौ लामारनो नाजायोब्ला बाथ्राया गाहाम जानाय नङालै। बेनिखायनो दासिमबो जुदि नोंथांमोनहा आलायारन सावथुनखौ नुवाखैब्ला थाबैनो जगाजग खालामदो आरो बाङाइ बेसेनावनो लांनानै आलायारन सावथुनखौ नायनो गोसो जानानै थानाय रायजो राजाफोरनो दिन्थिहैदो। नों खालि आंनो 500 रांल' हर, हाया फाक्का। नोंथांमोना आलायारन सावथुनखौ सिगांनि बेसेननिफ्राय गोबां खमसिन बेसेनाव लांनो थाखाय 8453766183 9678616741 आरो 7896298145 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो।